खुलुमबाय लोगोफोर बड' टेक चेनेलाव आंना दिनै गुगल एडसेन्सआ सफैबाय। बेखौ आं नोंथांमोननो देखायनो नागिरदों, मानोना बे नोंथांमोननि अननाय आरो नोंथांमोननि सापर्ट खालामनायावसो आंना दिनै गुगल एडसेन्सआ सफैबाय। गुगल एडसेन्सआ बेनो, नोंथांमोना नायनो हागोन। ओमफ्राय ओरैजाय पिन थायो। बे फुरा ओरै माबा थायोमोन, बेखौ बिसिखाबाय आङो, नोंथांमोननो देखायनोसै आङो। पिन नाम्बारा बेनो। बे पिन नाम्बारखौनो टाइप खालामना होनांगौ। बेनि उनावसो नोंथांना भेरिफाइ जागोन एड्रेसआ। बेनि उनावसो नोंथाङा फैसाखौ मोनगोन आरो बे नङाबा फैसाखौ मोननाय नङा। आरो आं बेनि सोमोन्दै फंनैसो खोथा खोन्थागोन। आं भिडिअखौ बारा गोलाव खालामा, नोंथांमोना अननानै भिडिअखौ जोबजासे नायलां आरो भिडिअखौ मोजां मोनोबा अननानै लाइक खालामनानै हो आरो नोंथाङा आंनि चेनेल गोदानबा चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम। दानिया आं नोंथांमोननो खोन्थानोसै, जेब्ला नोंथांना इउटुब इयारनिंआ $10 जायो, बिसोरो बे एडसेन्सखौ सेन्ड खालामहरो आरो ओमफ्राय बिनि सफैनाय टाइमा बिदिनो 15 दिन 20 दिनसोजों सफैयो। नाथाय आंना मास मोनथामजोंसो सफैदों। मानि थाखाय एथ' गोबाव लाया बेखौनो आं नोंथांमोननो खोन्थानो नागिरदों, जाहाथे नोंथांमोनाबो बेबायदि गोबाव दालाथों। आङो एड्रेसखौ भुल होदोंमोन। एड्रेसा थिगैनो, नाथाय एड्रेसजों लोगोसे पस्ट अफिस PS होफैयाखैमोन। मानोना बेखौ होफाथारनांगौ, पस्ट अफिस आरो PSखौ होफाथारनांगौ एड्रेसजों लोगोसे। आरो नोंथाङा कन्टेक्ट नाम्बारखौबो लिरनानै होफा बेजों, मानोना बे गावसोर बे कन्टेक्ट नाम्बार बिखायो, गाहायाव अपसन फैयो, बे कन्टेक्ट नाम्बारा बेयाव थाया। ओमफ्राय दा आं जेरै होदों बेबायदि होबा नोंथांमोना थागोन आरो कन्टेक्ट नाम्बारा। एड्रेसजों लोगोसे कन्टेक्ट नाम्बारखौ लिरनानै होफादो साइडआव। अब्ला जेब्ला नोंथांना पस्ट अफिसाव सफैयो बे एडसेन्सआ, बिसोरो पस्ट अफिसनि मानसिफ्रा नोंथांनि कन्टेक्ट नाम्बारखौ नायनानै नोंथांखौ कन्टेक्ट खालामनानै लेंहरनो हागोन आरो। मानोना पस्ट अफिसनि मानसिफ्रा बांसिनानो न'आव होफैया आरो बांसिनानो दायथ'बो लाया। बिसोर सफैबाय ओरैनो गारसोलाबायनानैसो दोनो बांसिन मानसिफ्रानो आरो। माखासे मानसिफ्रा होफैयो, नाथाय बांसिन मानसियानो होफैया आरो बेबायदि खालामो। कन्टेक्ट नाम्बार थाबा लेंहरबाय गावसोर, ओमफ्राय कन्टेक्ट नाम्बार गैयाबाथ' गैया, बांसिनानो होफैखाया न'आव। बेखायनो नोंथाङा एड्रेसजों लोगोसे कन्टेक्ट नाम्बारखौ लिरना होफा साइडआव, अब्ला नोंथाङा थाब मोनगोन आरो। ओमफ्राय खनथामजों सफैदों, नोंथांमोननो खोन्थानोसै आङो। फार्स्ट टाइमावथ' सफैयासै, ओमफ्राय बिनि उनाव मोनसे गाहायाव अपसन फैयो आरो मास मोनसेल' थायो आरो बेयो। मास मोनसेजों सफैयाबा बिसोरो एक्सेप्ट जायाखै नालाय, बेखायनो बिसोरो मा खालामो, रिकुवेस्ट निउ पिन मोनसे अपसन फैयो गाहायाव। बे रिकुवेस्ट खालामफिननांगौ आरो। ओमफ्राय रिकुवेस्ट खालामनायनि सिगां नोंथाङा एड्रेसखौ थिक खालामनानै लाग्रोदो। एड्रेसा भुल जादोंबा एड्रेसखौ थिक खालामनानै लाग्रो। मानोना आं बे गोरोन्थिखौ मावदोंमोन। नायागारा आङो डाइरेक्टनो रिकुवेस्ट निउ पिनाव सेकेन्ड टाइमाव बिदि खालामबाय, ओमफ्राय सेम एड्रेस जाबाय। फार्स्टआवनो एड्रेसा भुल जाखाबाय नालाय, ओमफ्राय दा सेकेन्ड टाइमाव सेम एड्रेस जाबाय। रिकुवेस्ट खालामनायनि उनाव नोंथाङा बे एड्रेसखौ चेन्ज खालामनो हाया। बेखायनो रिकुवेस्ट खालामनायनि सिगां बे एड्रेसखौ नायनानै लाग्रोखानांगौ आरो। ओमफ्राय नायनानै नोंथाङा बे एड्रेसखौ थिक खालामदो, ओमफ्राय रिकुवेस्ट खालामदो। आंना बिनि थाखायनो बिदि गोबाव लादों आरो। थार्ड टाइमावसो उनाव नायनानै एड्रेसखौ थिक खालामबाय आङो। ओमफ्राय पस्ट अफिस होबाय, PS होबाय, गासैबो होजोब्बाय आरो स्टेट गासैबो होजोबनानै उनाव कन्टेक्ट नाम्बारखौबो होफाबाय आङो एड्रेसजों लोगोसे लिरनानै। ओमफ्राय दिनैसो सफैबाय आरो बियो। नोंथांमोननिसिम जोबोद गोजोननाय थाबाय। आरो आंनि इयारनिंखौ नोंथांमोना नायनो हागोन। नैबे स्क्रिनशटआव नोंथांमोना नायदो, बेनो आंनि इयारनिंआ। आं दासिमबो मोनफेराखै, एबारसो मोनसिगोन। बेखौ दहाय भेरिफाइ खालामबाय आङो, ओमफ्राय दासिमबो मेल फैयाखै आरो। दा फैगोन खोमा, गाबोन बा दिनै फैनो हागौ मेला। नोंथांमोना आं बेखौ खोन्थानो थाखाय भिडिअ बानायबाय। नोंथांमोना जाहाथे बेबायदि गोबाव दालाथों होननानै आं बे भिडिअखौ बानायदों आरो। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदों अननानै लाइक खालामदो। बेनि थाखाय भिडिअआ एसेनोसै, गोजोननाय थाबाय।